पेट्रल पाम्पआव साख्रिनि बेथना 300 रांल'। अब्ला मोनसे सानस्रिया धीरुभाई आम्बानीनि जिउखौ सोलायहोदोंमोन। धीरुभाई आम्बानीनि जोनोमा 28 दिसेम्बर 1932 मायथाइयाव सौराष्ट्रनि जुनागढ़ जिल्लायाव जादोंमोन। बिथांनि बिफाया सासे फोरोंगिरिमोन, जायनि न'नि रांखान्थियारि थासारिया मोजां नङामोन। जेब्ला धीरुभाई आम्बानीया फरायनो गोसो गैयामोन अब्ला 17 बोसोर बैसोआवनो बिथाङा 1949 मायथाइयाव रां आरजिनो थाखाय हादरनि बायजोआव थांदोंमोन। धीरुभाई आम्बानीया गावनि फंबाय रमनिक लालजों लोगो जानो येमेनाव थांदोंमोन, जेराव बिथाङा मोनसे पेट्रल पाम्पआव साख्रि जागायदोंमोन आरो दानसेयाव 300 रांल' बेथन मोनदोंमोन। नाथाय बिथाङा गावनि खामानिखौ आबुं सैथोथि आरो गोब्राब नाजानायजों मावदोंमोन, जायजों कम्पानिया बिथांखौ पेट्रल पाम्पनि सामलायगिरि बानायदोंमोन। 5 बोसोर खामानि मावखांनायनि उनाव बिथाङा भारताव फैफिननो गोसोखौ थि खालामो आरो गावनि हादराव मोनसे फालांगि जागायनो सानथांखि बानायनो जागायो। बिथाङा इं 1954 मायथाइयाव भारताव फैफिनदोंमोन। बिथाङा माखासे साननि थाखाय न'आव थादोंमोन आरो फिन गावनि पकेटाव 500 रांल' लानानै मुम्बाइ थांदोंमोन। मुम्बाइआव सौहैखांनायनि उनाव धीरुभाई आम्बानीया हरखाबै जेबो खामानि जागायाखैमोन। नाथाय गिबियाव बिथाङा गोबां हाथाइफोराव दावबायदोंमोन आरो बेफोरनि ओंथिफोरखौ बुजिदोंमन। दासिम बिथाङा बुजिनो हादोंमोन दि भारताव पेट्रलियामनि गोनांथि दङ आरो गुबुन हादराव भारतारि मस्लाफोरनि गोबां गोनांथि दङ। अब्ला बिथाङा बे फालांगियारि सानस्रिखौ सिगांथिं दावगालांनो गोसोखौ थि खालामदोंमोन। बेनि उनाव बिथाङा बे सेक्टराव गावनि खामानिखौ जुरिजेनदोंमोन। 8 मे 1973 मायथाइयाव धीरुभाई आम्बानीया रिलायन्स कमार्स कर्परेशननि मुङाव गावनि फालांगिखौ जागायजेनदोंमोन, जायनि गेजेरजों भारतारि मस्लाफोरखौ गुबुन हादराव दैथायहरनाय जायोमोन। जेब्ला कम्पानिया जागायजेनो अब्ला 350 बर्ग फुटनि मावख'आव गंसे डेस्क, गंथाम मासि, 2 हेफाजाबगिरि आरो गंसे टेलिफन दंमोन आरो बिसोरो सानसेयाव 10 घन्टाल' हाबा मावोमोन। फालांगिया ओरैबायदि गोख्रै जौगादोंमोन दि धीरुभाई आम्बानीया हादरनि बयनिख्रुइबो धोनिफोरनि गेजेराव सासे जानो हादोंमोन।